खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया मोनाबिलियाव गुवाहाटीनि फटाशिल आम्बारि बाजाराव अर खामनानै 150 नखरफोरा सेवहांगार जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि 15था गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै बे अर खामनाय जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। बे अर खामनाय जाथाया सानबाबा मन्दिर खाथियाव जादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसामनिफ्राय गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय सानै लाइमोन सेंग्राया अबथिरा जिउ गारनांदों होनना मिथिनो मोन्दों। बे सानै लाइमोन सेंग्राफोरनि मुङा फारि चेन्नाईआव खामानि मावहैनाय नवीन आरो मध्य प्रदेशआव खामानि मावहैनाय लोकनाथ होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि नवीननि जिउ गैयै देहाखौ उरिष्याव मोननाय जादों आरो लोकनाथनि जिउ गैयै देहाखौ बृहस्पतिबारखालि ससे खसाब गैयै महराव बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं फैगौ जानुवारि दाननि 18 अक्ट'निफ्राय फेब्रुवारि दाननि 21 अक्ट'सिम आसामनि गासिबो जिल्लायाव गुनोत्सव खुंनाय जागोन। मख'जाथाव बाथ्रादि गुनोत्सवनि सेथि खोन्दो एबा फार्स्ट फेजआव बिटिआरनि क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लायावबो गोग्लैदों। नैथि खोन्दो एबा सेकेन्ड फेजआव चिरां आरो बाक्सा जिल्लायाव गोग्लैदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया गुवाहाटीआव सासे सुबुङा सासे आइजोनाव रां दाबिनानै पुलिसजों हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे रां दाबिग्रा दुथांनि मुंखौ बिवेकानन्द टाइट होनना मिथिनो मोन्दों। बे दुथां सुबुङा रिना लहकर मुंनि सासे आइजोनाव पिस्तल दिन्थिनानै आरो गावथारनो सिगिनानै रां दाबिदोंमोन। उनाव आइजोआ पुलिसनो एफआइआर रिपर्ट हैदोंमोन आरो बे रां दाबिग्रा दुथांखौ हमनो हादों आरो बे दुथां सुबुंनिफ्राय गंनै पिस्तल मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो जिल्ला सार्कोल मावख' हा गैजारोङै सुबुंफोरनि फोरमान बिलाइफोरखौ जमा लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला होनो गोनां बिलाइफोरा जाबाय सेथियाव आर'ज बिलाइ, हा खाजोना होखांनाय बिलाइ, गावबुरानि फोरमान बिलाइ, बिसिडिसिनि फोरमान बिलाइ आरो हा बिगुमानिफ्राय मुं सोलायनाय समाय बिलाइ एबा एफिडेभिट गथायनांगोन होनना बिटिआरनि इएम हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।